दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लिनिसिम आङो दिनै बे बिजनी जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि अजा आफादनि आफादगिरि जानानै आं बेखौनो खावलायनो सानदों। दा जोंहा गुदि बाथौ हिसाबै जोङो बिजनी जिल्ला प्रत्येक मासावनो जोङो धोरोम आसार खान्थिनि जोंनि गोदो गोदायनि धोरोम आसार खान्थिया जों माबोरै सोलिलांनांगौ दा बेफोरनि थाखाय जोङो प्रत्येक मासावनो जों जिल्ला बायै मोनसे बा सेन्ट्रेलनि जिल्ला बायै जोङो डिस्ट्रिक्ट हिसाबै बेखौ सांग्रांथि मेल लानाय जादों। बिनि थाखायनो जोंबो नै दिनै बे बर' बाजार आनसलिकनि आन्दारावनो जों बे कमिउनिटि हलाव दिनै जोंनि थाखानाय नियम निथि बायदियै जोङो गुदि बाथौनि फिरफिलाखौ जोंनि मानाव गेदेर थाखानाय माइनाव आफादनि मानगोनां आफादगिरिया जोंनि थाखानाय समजों जों दिनै फिरफिलाखौ बिरहोबाय। आरो लोगोसे जों गोदो गोदायनिफ्राय जोंनो बर' हारियाव धोरोम आसार खान्थि सोलांनाय दाब दाब जायगायाव समाजखान्थिनि जोंनि बोसोनथिगिरि जोंनि बाथौ अजा जोंनि बोसोनथिगिरि जोंनि बिमा देवसारिफोर जोंनि बिमा गनकस्रिफोर दिनै रुंसारि जालांबाय। बिथांमोननि थाखायबो जोङो दिनै थाखानाय नियम निथिजों दाब दाब जोंनि बिजनी आनसलिक बिजनी जिल्ला डिस्ट्रिक्टनि आनसलिक आन्दाराव थानाय मानगोनां दिनै बिबानगिरि आफादगिरि नेहाथारिफोरखौ लानानै जों दिनै दाहा बावनायखौबो थाखानाय हिसाबै समनि थि समावनो जों दिनै मावफुंलांबाय। दा जों बेबायदिनो दा जानो गोनां जोंनि मेलखौ जोङो नैबे 1 रिंगानिफ्राय जोङो सांग्रांथि मेलखौ लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे सेन्ट्रेलनि मानाव गेदेर आफादगिरि नेहाथारिफोर आरो बोसोनगिरिफ्रा बिबुंथि लाखिलांगोन। जों धोरोम हिसाबै जोङो दाब दाब समाजखान्थिनि नियम निथिजों गुदि बाथौ हिसाबै माबायदि साखा फेरायै जों धोरोमाव नांथाबनानै जोंनि न'खरनि माखासे थासारि सुखु गोजोनखौ बा देशनि माखासे थासारिफोरखौ जोङो बोरैयै मोजाङै मोजां आफा अबंलावरि बाथौ बोराइनाव जों जै जै मै मैनो बारग'लांनो सुख सान्थियै जोङो शिक्षा दिक्षा जोंनि फरायसुला फरायसुलि साख्रि बाख्रि मावनाय दानि गोनोखो मुगानि आबहावा राजनिथिकनि बारहावाजों जों बेफोरखौनो आफा अबंलावरि बाथौ बोराइनाव मोजाङैनो मोजां जोङो गावजों गाव अनलायनायनि गेजेरजों जोङो सोरखिलांनो हायो। बेखौनो जोङो सांग्रांथि मेल हिसाबै जोङो प्रत्येक जोङो मासावनो बेखौ दाब दाब डिस्ट्रिक्टआव जों खुंनाय जायो। आं दा बेखौनो बुंनानै दिनैनि